खुलुमबाय बयनिबोसिम दिनै जोङो तितागुरि बिसिडिसिनि सिङाव जेसेबांखिनि जोंनि आइजोफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो दिनैहाय वुमेन एवेयारनेस मिट बा आइजो सांग्रांथि मेलखौ जोङो लानाय जादों। बेखौ बानजायदों जोंनि UPPL नि आइजो गांखंआ आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय जोङो 300 टारगेट खालामदोंमोन जोंनि आइजोफोरखौ, खिन्थु बाहाय 300 नि बहुत बांसिनानो फैदों, नोंथांमोनाबो नुदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय गोबां आइजोफ्रा बाहागो लानानै आरो देबोरगाव जेरावबो सोलायनाय बा जोंहा आइजोफोरनि जौगानायखौ लुबैदों। बे समस्थिनाबो जिहेतु गोबां आइजोफोरनि जौगानायनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा मावदों, आइजोफोरखो मान सनमान होदों। बेखौ लानानै बाहायबो जोङो गोबां आइजोफोरखौ दिनैनि नैबे सांग्रांथि मेलाव बाहागोखौ लानाय नुदों। जोंना देबोरगाव समस्ति हिसाबै UPPL आ जोबोद मोजां पजिशनावनो दङ। बाहायबो जोंना महिला भटार्सफ्रानो आइजो भटार्सफ्रानो बांसिन। दा बाहाय गोबां आइजोफ्रा जिहेतु आइजोफोरनि थाखाय जे आवगोलाव जेरखम सेल्फ हेल्प ग्रुप जोङो सरकार बानायोबा प्रमद बर' सारा सेल्फ हेल्प ग्रुपनो माने मदद होगोन बा अनसुंथाइ होगोन होनदोंमोन। बे समाय लानायखौ दिनैहाय सारा माने जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL सरकारा BTR सरकारा बेखौ फुरा खालामनाय जादों। दहाय नोंथांमोनानो नुदों गोबां आइजोफ्रा माइनाव सोरां बिथांखि मोननायखौ आखाइ थिखांनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां आइजोफ्रा ट्रेनिंबो मोनदों बा गियान सोरां बिथांखिबो मोनदों, अनसाय बिथांखिबो मोनदों आरो मन्दिरफ्राव गिर्जाफ्राव आलारि सोरां बिथांखिखौबो 2 लाखनि गोबां माने आसनिखौ मोनदों। आरो लोगोसे जोंहा बाहाय दिनै BTR आवहाय जोंनि BTR सरकारा बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशनबो दाबाय आरो बाहाय गासिबो BCDC आव जाहाथे जोंनि आइजोफ्रा मोजाङै सरकारनि जेसेबां आसनि दं बेखौ मोनफुंनो हायो, बिनि थाखाय थें फाख्रि होननाय मोनसे पस्टखौबो क्रिएट खालामबाय। बाहाय आइजोआनो फैनानै आइजोफोरखौनो मदद खालामगोन आरो जोंनि आइजोफ्रा जाहाथे पलिसि मेकिंआवबो थानांगौ, डिसिसन मेकिंआवबो थानांगौ, बिनि जोंखौ जेब्लाबो माने मदद होबाय थादों बा जोंखौ इन्सपाइरेसन होबाय थादों। बेनि थाखायनो दिनै देबोरगावआवबो लोब लोब आइजोफ्रा ओंखारबोदों आरो फैगौ समावहाय देबोरगाव समस्तियावबो UPPL आ बिराद मोजां रिजाल्टखौ होनो हानायखौ जोङो दिनैहाय रोखा नुनाय जादों। क'क्राझार जिल्ला वमेन कमिटिनि दैदेननायावहाय जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय तितागुरि BCDCनि भटगाव गामियावहाय वमेन एवारनेस मिट मोनसे प्रग्राम खुंफुंनाय जादों। बे खुंफुंनाय हाबाफारियाव जोंनि तितागुरि BCDCनि सिङाव थानाय गोबां आइजोफोरानो बाहागो लादों आरो बेयाव बाहागो लानाय जोंनि मानगोनां आलासि खाम्फार बरगयारी सार आरो लोगोसे सेन्ट्रेल वमेन विंसनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म आरो बेजों लोगोसे जोंनि 3 नं क'क्राझार ST LAC नि MLA मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथांमोनहा दिनै आइजोफोरनि सायाव गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांदों आरो बेनि गेजेरजों जोङो फोथायदों बे ओनसोलाव थानाय गोबां बिमा माहारिफ्रा आइजोफ्रा दिनै बुजिनो हादों आरो बे तितागुरि BCDCनि सिङाव थानाय गासै मोन 10टा राजबंशी गामिफोर दङ। बिनिफ्राय गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों आरो बिनि अनगायैबो जोंनि बर' आइजोफ्राबो बाहागो लादों आरो बेयाव बाहागो लानानै बिथांमोना बुजिनो हादों आरो फैबाय थानाय समावहाय जोङो देबोरगाव समस्तियाव आइजोफोरा गोख्रों जाबाय होननानै जोङो बुजिनो हादों आरो बेयाव बाहागो लानाय गोबां आइजोफ्रा जोंनो मोनसे फोरमायदों फैबाय थानाय समाव 2025नि जे BTC इलेक्सन जागोन, बे इलेक्सनावहाय बिथांमोनहा UPPL सरकारखौनो UPPL पार्टिखौनो बाहागो लागोन आरो UPPL खौनो सरकाराव लाबोफिनगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। नंगौ, जोङो 2020 बा 2020 मायथाइनि जे काउन्सिल इलेक्सन, बे समावहाय BPFनिनो सरकार दङमोन, BPFनिनो पावार दंमोन। बे समाव रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय दंमोन, हाग्रामा महिलारियानो BPFनिफ्राय BTCनि चिफ जाफिनगोन आरो BPFआनो पावाराव फैफिनगोन होननानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय दंमोन। बेखौ लानानैनो 2020नि बे काउन्सिल इलेक्सनाव बांसिनै माने BPFनो भट होनाय जादों रायजो राजाफ्रा। दा देबोरगाव समस्ति हिसाबै जोङो 5000 भटआव जेनदोंमोन आरो 2020 मायथाइनि बोसोरसे उनाव जेब्ला 2021आव एसेम्बलि इलेक्सन जायो,
अब्ला बे समाव जोंनि देबोरगाव समष्टियाव जोंनि UPPLआ 31,031,000 भट मोनदों आरो हाग्रामा महिलारिया मात्र 17,000ल' मोनदों 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शनाव। आरो बेनि उनावहाय फैबाय दाखालि 2024 मायथाइनि 2024 मायथाइनि जोंहा मोनसे MP इलेक्शनाव जोङो देबोरगाव समष्टि हिसाबै जोङो नुनो मोन्दों दिनैहाय सरलपारानिफ्राय जोङो क'क्राझार टाउनसिमाव जोंनि भटार्सफोरा माबा मोनसे भुल गोरोन्थिनि थाखाय हयथ' एसे भटआव जेनदों 1100 भटआव जोङो UPPLआ देबोरगाव समष्टि हिसाबै जेनदों। नाथाय MP इलेक्शन जोबखांनायनि उनाव रिजाल्टनि उनावहाय जोंनियाव दिनैसिमाव 4,000नि बारा जोंनि UPPL दोलोआव BPFनि गोख्रों वार्कार BPFनि दैदेनगिरि लोगोसे BPFनि जाय बिथांमोना BPFखौ दैदेनहोनायनि खामानि मावोमोन बिथांमोनहा दिनैसिमाव जोंजों जइन जाफैजोब्बाय। जायफोरानाखि BPF इउथ अफिसाव थानानै खामानि मावोमोन जायफोरानाखि BPFनि जानानै गोख्रों खामानि मावोमोन बे बिथांमोनहा दिनैहाय जोंजों लोगोसे थानानै UPPLनि थाखाय सानहर खामानि मावगासिनो दङ आरो भबिष्यतआवबो बिथांमोनहा खामानि मावलांबाय थागोन। आरो बे नोजोरै जोङो नायनो थाङोब्ला नुयो जोङो देबोरगाव समष्टि हिसाबै 2025 मायथाइनि BTC इलेक्शनाव जोङो देरहासार जागोन रोखा आरो 110% रोखा होननानै जों बुंनो हायो।